बस जोंबा है थौजाका बारबे थौजाका जोंबा जुग जोंबा है जेखुनु जों आरो पलिटिकल नेता बे जों थौजानो फाय आरो फाय नेता जेखुनु नेता जेखुनु कायसे अफिस न बर फाय जों सय रय मा थाबायना है जों गचागा जों रनाय न जे दाबनो न नय दफा दाबनो जों रय रतनाय नाय अब हाय आबिरो थेन माने बाय बय बय रहते मा बाय सनो पुलिस काम रहमा बाय सनो रसारे बानाय कालांना नायो अब बाय सिंतु गया अच्छा नोंनि जे तुइफां बत रसा नाय हिंसाका नक तो रसा बक थांगा कि नक अरतन बम हाय सोंबाय दङ तिफांबो सोंबाय दङ सिका तिफां मांग माखां बो लाम काथना फैने अब कखनंया दो तिफां मा खांबाय बगरन लामा काथना फैया सोंबाय जे बखायो अच्छा साराय जों पुतुलिया का तिफां थां दम दं नागा सनो कोइतल नक हिंके कुतुलिया हिंके तिनि अच्छा तम थाम दंसारो तम मेसेज मानता जतन मेसेज रफाय दरो नेता फाय सनो डाइरेक्ट जतन बुसाङो सय पत्र रफाय दे मोबाइल त एसएमएस को बुरिसेला चला एसएमएस रलमा के रगे बाने ति सना ता अच्छा नक ब मिनिस्टर बा नेता रं माने नेशनल मिनिस्टर मा फैनो नां बेदोने ते हायनो आइबि रहमा जों रोल सजानाय हो ट्राइबल वास मिनिस्टर तेना ता जलियो एकदम किटका बखो मार्केट ता बुंमिया माइचामने नकले जे भविष्य जे नक कि फिल फाइ जे ननि सिले जों बिसि अनेक कायसे 10 बছর 12 बছर 15 बছर सिलाय कायसे बर कोंगर तय फायो इनका 2016 को जों को 5 जन को सिलाय फाइ तय रफायका हां तब मानका जों कामा जों नक लासिक केमो जों 2016 17 को जों तेरन खाले दंफगो जों आइबिरम सनो कामा मिडिया थांबि जों कक्संगा जों रोना कामा कक साजा जों ताफनो मु सामाय खबला जों सरकार जों अब तक थौबो दङ जों अबे माइ माते ब्लस जों पूरा फाइ जों अकार फाइ जों लेखतो रोना नांनाय के जों फाया निलसमर खाता एएम नो समाजनि आता जों जों सारनि खाता एएम को तंनाय जों आरो अकार फाइ नांनाय जेकोनो मन्त्रि नोंनि मान थाइमाय एसांना ररा लाम कासु दंनाय जों मबाइल एसएमएस बे जों चलियाखै आरो मबाइल एसएमएस बे जों थाया नोंनि बुमुक दं आरो बुंबाय सबलाल तिरपुरा नों बब सर आखर थेमोन आं 2016 2016 ब ग्रुपनि दंमोन न नलपि बिएम अच्छा न तिनि जे कास माने कयटा मथा दं तिनि मथा अनेक दङ आरो जुल एसे दङ नलपि दङ এটা কিউলি দङ सेंग्रा दङ जेन्स दङ जागा हामबाय